खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी देग्लायनि मेट्रिक एबा HSLC आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिजों लोगोसे खुंगा 12थि आगु रंजालि बैसागु फोरबो फालिदों बडलेण्ड एकाडेमि खुंग्रिं फरायसालिया बैसागु बोथोरा सफैनायनि सिगां अदेबानि मैया आसाम सेबा बोर्डजों खुंफुंजानाय मेट्रिक एबा HSLC आनजादनि फिथाइखौ फोसावदोंमोन आसाम सरकारा बेनिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बडलेण्ड एकाडेमि फरायसालिनिफ्रायबो सा 8 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन बेनिनो 100% उथ्रिसारनो हानाय सा 8 फरायसाफोरखौ बरायो बडलेण्ड एकाडेमि खुंग्रिं फरायसालि सामलाय आफादा लोगोसे सिगां बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो 12थि आगु रंजालि बैसागु फोरबोखौबो फालिनाय जायो जेराव बाहागो लायो फरायसा दिथागिरि फोरोंगिरि आरो फरायसालि सामलाय आफादनि बिबानगिरिफोरा लोगोसे मख'नो गोनांदि दिनैनि खुंफुंनाय 12थि आगु रंजालि फोरबो फालिनायनि मोसानाय बादायलायनायखौ बेखेवना होयो बर' सावथुननि फावगिरि थाम्फै दांग्रा बसुमतारिया बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय जोंहा दिनैहाय बडलेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों जोंनि देग्लायनि 2024 आरो 25 बे बोसोरनि जाहा जोंनि बडलेण्ड एकाडेमियाव जाहा फरायनाय फरायसाफोरा जा देग्लाय मेट्रिकआव 100% फरायसाफोर दिनै पास जानो हादों बिनि थाखाय जोङो फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों जोंहा गासै बडलेण्ड एकाडेमियाव सा 8 फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो बे बिथांमोननि गेजेराव सानै स्टार मार्क्स जों मोननो हादों बिनिफ्राय जोंहा साथाम जोंहा फार्स्ट डिभिजन जों मोननो हादों आरो साथाम जोङो सेकेन्ड डिभिजन जों मोननो हादों गासै 8सा फरायसाया जोंहा 100% जों उथ्रिसार जानो हानायखाय जोंनि बडलेण्ड एकाडेमिनिफ्राय बिथांमोननिसिम फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि साबायखर जों जासिदों जोङो बिथांमोनखौ बरायदों आरो जों आसा खालामो आरो जोङो थांनाय समाव जेरैबायदि जोंनि बडलेण्ड एकाडेमिया बेबादिनो 100% पास जानो हादोंमोन देग्लायबो बेबादि पास जानो हादों आरो फैगौ समावबो जोङो बडलेण्ड एकाडेमिनि गेजेरजों निश्चय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेबादिनो आनजादाव मोजाङै उथ्रिसार जानो हागोन जों बेखौ फोथायो आरो इसोरा निश्चय जोंनो मदद खालामगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जों आसा मिजिं खालामो जाहाथे बे बडलेण्ड एकाडेमियाव फरायनाय फरायसुलि बिथांमोना फैबाय थानाय समाव साफा डक्टर इन्जिनियार प्रफेसार लेक्सारार IAS अफिसार DC SP जानो हागोन आरो गावखौ सासे सुबुं सम्पद दानायाव बयबो गावनि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै खामानि मावनो हागोन आरो खामानि मावलांनायाव बयबो आवगायलांगोन आं बेखौ मिजिं खालामो जोंहा बडलेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि गेजेरजों देग्लाय 2025 मायथाइनि दिनैहाय जोंहा 15 एप्रिल बे एप्रिलाव जोंनि बडलेण्ड एकाडेमिनि गेजेरजों जोङो गोदान बोसोर रंजालि बैसागु बेखौ जों बरायनाय जों हाबाफारि लादों आरो जों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बडलेण्ड एकाडेमिनि जे फरायसाफोर जोंनि दिथागिरि बिथांमोन आरो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनहा बाहाय मैखोमै बाहागो लानानै बेखौ जाफुंसार खालामदों आरो दा जोंनि जे बैसागु जे रंजानाय जे हाबाफारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आं मिजिं खालामगोन बे जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि आरो बर' हारिनि मोनसे गेदेरथार फोरबो होननानै जोङो बुंनो हायो दा बेनिखायनो जोंहा नैबे जोंनि जे हारिमु बेखौ जोङो मुलुग दरबाराव फोसावनांगौनि थाखाय जोंहा दिनै गिदिरथार थांखि नोजोर दङ आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै खुंथायाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि गोबां आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि रायजो राजाफ्रा दिनै बे रंजाथाइ फोरबोखौ दिनै खुंनो सिगांदों फालिनो सिगांदों आरो बेनि गेजेरजों जोङो निश्चय फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामा बेखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो इयुनाव जोङो मुलुग दरबाराव बे मोसानायखौ बे फोरबोखौ जोङो दिन्थिनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि माखासे थांनानै थानायनि जे सिनायथि रैखाथि थामोनथा बेखौ जोङो लांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो फैबाय थानाय बैसागुनि रायजो राजाफोरनो मा ग्रिटिंस हरनो सानो नोंथाङा आङो बडलेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादनि जानानै आरो आंनि बिथिंनिफ्राय फैबाय थानाय जोंहा रंजालि बैसागु बे बैसागुनि आङो साफ्रोमबो जोंनि बडलेण्डआव थानाय आसामाव थानाय भारताव थानाय मुलुगाव थानाय साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंफोरनिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आं जासिगोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बरायनाय आङो जासिगोन आरो जोङो जेखि कर्नारावनो थायाथों मानो जेखि थासारियावनो थायाथों मानो जेखि जायगायावनो थायाथों मानो जोंनि धोनि हारिमुखौ बुहुमाव फोसावनो थाखाय बयबो जानजि खाफ्रागोन
बयबो आवगायगोन आरो बेबायदिनो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि धोनि हारिमुवा बुहुमाव गेवलांसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो।